ओमफ्राय दा सम एसे बेस्थ'बो कन्टेन्टबो गैया ओमफ्राय दा ओरैनो नायनि माने सोर सोर एक्टिभ जानानै दं दासिमबो जोंनि नैबे साबसक्राइबारफोर एबा भिडिअ नायग्राफोरा सानजौफुनि समाव लाइभ फैयोब्ला मानसिफ्रा नायनि दा सोरबा सोरबा जाखांनानै उन्दुलाबायनानै दंबो जानो हागौ सोरबा सोरबा बेस्थ' जानो हागौ आंनो फार्स्ट बयनिफ्राय एक्टिभसिन मेहेर ब्र' ओमफ्राय दिनै 31 थारिख गाबोननि अखानायै गाखोसिगोन नामा मेहेर ब्र'आ जोंने going to Bangalore ओमफ्राय प्रियतम मुसाहारि सेकेन्ड सार अके बयखौबो वेलकामसै ओमफ्राय गुड आफ्टारनुन बयनिसिमबो गुड आफ्टारनुन ओमफ्राय वेलकाम टु द स्ट्रिम खायसे थालांबाय नामा अल्पना बि ब्लग्सआ थर्ड अके फार्स्ट सेकेन्ड थार्ड जाजोब्बाय अके दानिया आस्ते आस्ते माबालांदिनि माने कमेन्ट्सफोरखौ नायदिनि मा खालामदों सार अजित बसुमतारी आं ओरैनो दङ नै माने जोंनि गिर्जा खाथियाव दंफैयो आङो नै नुहुरना नुहुराखै नै जोंनि गिर्जा खाथियाव आं ओरैनो माने जिरायफैदों आरो ओमफ्राय खोरोम नार्जारि हेल' आदा हाय प्रिन्स नार्जारि मा ओंख्रि जाखो ब्रादार ओंख्रिया दिनै जोंनिया ब्रयलारजों खान्थालजों आलु स्क्वास ओमफ्राय सयाबिन एसे आलदा रोखोममोन ओमफ्राय मेहेरवारि गाबोन गाखोगोन ब्रादार अके दे सेफ जार्नि एन्ड इन्जय योर ट्रिप मेहेर ब्र' आंबो थांनो गोसोमोन ओमफ्राय मिलायहोनो हानाय नंले ब्रादार नेक्स्ट टाइम बबेबा जायगाफ्राव सानजु हाज'वारि आंसोलै सार सानजु हाज'वारि सानजुफु नामा सानजुफु ओमफ्राय किं फ्रि लाइक डान मी भेरि गुड थेंक इउ किं फ्रि एस बि गेमिं 721 नैरा थालांबाय बेनो एस बि गेमिं 21 हेल' आदा हाय जनि नार्जारि गुड आफ्टारनुन सार गुड आफ्टारनुन जनि बि फोथां ओइ आदा आंखौ सिनायाखै नामा बि फोथां सिनायाखै फंबाय ओमफ्राय बिसाजित बर' माबा माबि हरदोंनो इउटुबनि सिम्बल जायखिया थेंकिउसै कमेन्ट खालामनायनि थाखाय ओमफ्राय अफिसियेल लसेब आंबो एक्टिभ दं साल्थे अके मोजां साल्थे मोजां बिरगोन बरगयारि आदाया बहानि मा जायगानि एक्टरल' नुखायो आदा माथो वा बिरगोना एसे एदाव हरबाय माथो महाय दं बिरगोन बेस्थ' नामा बिजनेसाव ओमफ्राय नबिखा बसुमतारी हाय ब्रादार हेल' सिस्टार ना सिस्टार नङा सिस्टार होनदां बिलिफां मुसाहारि हेल' आदा फ्रम कुसुगाव येस हाय ब्रादार बिलिफां नार्जारि दाङा हो आदा फरायनाया खोनास्लाबलायि आदसा कमेन्ट फरायनाया नामा अनलि 3 लाइक्स साथामल' लाइक खालामदों माथो दाबो माने मोजां मोनाखै ओरैनोसो नायलाबायदों 41नि गेजेराव अनलि 3 लाइक साथामल' लाइक होदों एसे होना होदो आसिफ्रा बेनिफ्राय नेक्स्ट जोंसार गयारि मा खालामदो आं ओरैनो दङ जिरायनानै लाइभआव फैदों गोबावजोंहाय गामियावनो दङ बेनिफ्राय एस बि गेमिं 721 मा ओंख्रि जाखो आदा ओंख्रिखौ आं दहाय खोथाबायमोन अब्लाबो खोन्थाबावनि ओंख्रिया जाहैबाय खान्थालजों ब्रयलारजों आलु स्क्वास ओमफ्राय सयाबिन ओमफ्राय हालदै बाथोन दंबावोमोन जेक डेनियेल गिलक बा मोजां गुमै महाय दंब्रा जेक डेनियेल सालाय नामानो डेन्जारलै मानिया 11 ओइ आदा देरबिलाव फै आदा देरबिल नाजागोन र' थांगोन ओमफ्राय रमिय' नार्जारि आइफन गोदानजों होमब्ला इदिला सार बावनो रमिय' माबायदि नुदों ओमफ्राय आइफन गोदानजोंहाय रमिय' दे खोन्थाहरदो ओमफ्राय किं फ्रि माथो ओंख्रि जाखो आदा ओंख्रिखौथ' खिथाखाबाय लिसबन नार्जारि माथो थाइकन्द' लाफ्रामनायनि ड्रेस नामा इलाय सार थाइकन्द' लाफ्रामनाय नङा बे ड्रेसा एसे दस्रासो
Preston Bosmutari channel. Ma खबर आदा खबरा मोजां Preston नोंलाय माबोरै? Meherwari iPhone kai handsome sin nudung ba. Wah, thank you Meher bro. Ngalale handsome kaya. Ese filter for habdeng deng kema. Ompray jongsar goyari. Thot bene फरायजाने कमेन्टानो दिनै बिजि नङा फ्रियानो बिरगन बरगयारि होनदों दिनै बिजि नङा फ्रियानो प्रग्राम लाजागौमोनलै बेखौहाय आं जाथ'नाय नङा दिनैहाय प्रग्रामा जुपिटार ब्लग हेलो ब्रादार्स हाय ओमफ्राय अफिसियेल लसेब आइफन लानो गय गायदों आं सालथे आच्छा दे नाजा जाफुंगोन SB product hello sir hi king free hit नुदों आदा नोंखौ thank you रमियो नार्जारी रमियो नार्जारीनि मा होखो सेक्सिल' निखादों सेंग्रा नुसिनदोंलै बा SB product आलु अर्जुन version 2 बा thank you SB gaming 721 जोंसार गयारी मानो गुन्दा मेसेज हरो औ राइट बिदि हरनाङा जोंसार गयारी आदा हावलियाव फै आच्छा आदा हावलियाव फै हावलि बरपेटा हावलि नामा हावलियावबो बर'फोर दं नामा ओमफ्राय किं फ्रि हिर' नुखादोंनो थेंक इउ करुणा नार्जारी हाय हेल' सना आदा बा हाय सानखां नार्जारी अफिसियेल मा ओंख्रि जाखो आदा ओंख्रिखौ आं दहाय खोथाबायमोन ओंख्रियाबो गोबां दा ओमफ्राय बावलायलायलाङो जायखिया नायखादोंमोन खोमा ओमफ्राय PM इलेक्ट्रिकेल सोलोंथाइ वाव गय जानाया लिपस्टिक फुननाय बादि नुबाय फंबाय गयाखौ दासो जाना फैदों ओंखाम जाखांनानैहाय ओमफ्राय गयाखौ जायो आङो गय जाग्राथार जिस्केल बसुमतारी येस सालथे येस गामिनि लाइफ गुस्थिया गोजाल' नुखादों सार एसे माबाजोंबो गोजासिन नुबाय नामा गोजाबो एसे गोजा जाखादों ओमफ्राय रमियो नार्जारी सार फैदो रा बेदर जानो लुबैबायलै फासखा जोबग्रोथोंसै रमियो र' थांगोन सम मिलायहोनानैहाय दानसोरां मुसाहारि बवा सार दारिया हिटखासै बाव वा अफिसियेल लसेब आइफन लाबाय नामा सालथेया आइफनाखौ लाबाय लानाया सप्ता खुननैसो जाबाय ओमफ्राय मेहेरवारि ब्रादारा मा होखो ब्रादार आं ओंखारथ'बाय नै लोगोफोर फैबाय एसे बेरायनो अके दे इन्जय बेरायनि अके दे बेरायना हो SB प्रडाक्ट सारा टिचिं जब मावला नामा सार टिचिं जबखौ आं मावथ'नाय जानाय नंलिया SB प्रडाक्ट बर्थमान बेबायदिनो सानथ'नानै दङ मावथ'नाय नंले होननानै सानथ'नानै दं आरो ओमफ्राय उनफोराव मा जायो बायद'थाबो जानांनो हागौ बे समफ्रावहाय मावनांनोबो हागौ आरो सन्जीव मुसाहारि हाप्पि येस हाप्पि ब्रादार बड'सा 616 आदाखौ हाप्पि नुथारदोंलै औ हाप्पि नुदों ने दे मोजां दे हाप्पियैनो थानांगौ हाप्पियैनो खुसि थानाया मोजांखा दा ओमफ्राय some more comments ओमफ्राय बेनिफ्राय आं मोनसे खोथा बुंहरनायसै बे गेजेरावनो सोर हरदों एबा हराखै सोर नायदों एबा नायाखै आं मिथिले बै जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैलानि जिनाखि आं मोनसे डनेशननि थाखाय भिडिअ बानायदोंमोन जनक बसुमतारी बै सासे आथिं जखम जानानै थानाय सासे फंबायनि थाखाय बेनिफ्राय बे फंबायनि जिनाखि डनेशन फैनाय डनेशननि भिडिअखौ आं लाबोबावखागोन अब्लाबो आं दिनैहाय डिक्लेयार खालामहरनो सानदों विथ स्टेटमेन्ट आं उनावहाय श' खालामखागोन भिडिअनि गेजेरजों बेनिया गासै 45,000 जमा जाबाय आंनि एकाउन्टआव ओमफ्राय माखासेया बिनि एकाउन्टआवहाय जनक बसुमतारी फंबायनि एकाउन्टआव डाइरेक्ट जमा जादों दे दा बेखिनिखौ आङो खोन्थाबाय जायफ्रा हरदोंमोन जोबोद थेंक इउसै फ्रम माइ साइड बेनिफ्राय आं बे फंबायखौ लोगो लानानै आङो भिडिअ बानायबावगोन आरो माबोरै जानानै दं आं बेखौबो नोंथांमोननो मिथिहोबावगोन दे आं दिनै थांनो नाजादोंमोन खिन्थु बोथोरा बिराद गाज्रिमोन दहायहाय अखा बोथोर ओंखायनो आं थाङाखिसै दिनैहाय ओमफ्राय उनाव नाजानायसै आरो बेनिफ्राय सन्जिब मुसाहारिनिथ' मेसेज रिट्रेक्टेड
बड'सा 6161 होनदों आदाखौ हाफि नुथारदोंलै अके थेंक इउ हाफि नुयोब्ला मोजांखौ मोनो आंबो आरो हाफियैनो थाखानांगौ जोङो बयबो राजु दैमारि माब्रै दं खबर सबर सार राजु दैमारि मोजाङैनो दं नोंलाय माब्रै दं SB गेमिं 721 मा गामिनिमोनलाय आदा नोंसिना आङो चिरां डिस्ट्रिक्ट बिटिनि WB क्रिएशन बागान नायहैदों नामा ब्रादार बागानथ' नायफैयाखै आं ओरैनो जिरायना दंथ'यो जोंनि गिर्जा लांगोनायाव गाबोन खिजुर फरब नालाय ओमफ्राय बेयावनो माखासे जोंना दैदेनगिरिफ्रा एसे जायगाखौहाय खिजुर दालायफोरजों एसे बानायनो साजायनो नागिरदों गावबुरा दङ जोंनिया ओमफ्राय जोंनिया माबा सुखिदार दङ गिर्जानि बेक साइडआवहाय मावगासिनो दं आरो बेनिफ्राय किं फ्रि लाइक दान होना होदो दे लोगोफोर आदानो अके थेंक इउ लाइक होना होदोनो लाइक सन्जिब मुसाहारि भेरि नाइस ब्र अके थेंक इउ ब्र ओमफ्राय अफिसियेल लसेब आइफननि पार्टि माब्ला सालथे आइफननि पार्टिया लोगो मोनब्लानो जागोन दे सालथे दे लोगो मोनब्लानो जागोन जेराव मोनो आरबि ब्लग हाय आदा हेल' झर ब्लग JHR ब्लग हेल' आदा हाय आरबि ब्लग बहा दं आदा मा खालामदों आं गिर्जानि लांगोनायाव दं जोंनि गिर्जानि लांगोनायाव जोंनि गिर्जाया बैलाय हनै बैलाय गिर्जा जोंना ओमफ्राय खांख्राइ अफिसियेल बेसेबा गोबावनि उनावसो आदा औ गोबावथारसैमोन आङो ना नोंथाङाबो गोबावसैमोन आंबो गोबावजोंसो दिनैहाय लाइभ बिराद गोबावखासैमोन लिजबन नार्जारि व्हाट इज योर डटार्स नेम सार अके माय डटार्स नेम इज एवेन्जेलिन राजु दैमारि आंबो मोजाङैनो दं सार आइफन लाबाय नामा सार आइफन लाबाय लानायालाय खुनुरोखोम खस्थ' मस्थ' जोंहा मिडिल क्लासनि मानसिफोर दा बिराद खस्थ' मोनो मोनसे दाम गोसानि जिनिस लानांगौब्ला ओमफ्राय JHR ब्लग आदा मा ओंख्रि जायामोन ओंख्रिया जोंने सयाबिन आलु स्क्वास ओमफ्राय खान्थालजों ब्रयलार ओमफ्राय हालदै बाथोन बेनिफ्राय द बड' व्लग वाव आर इउ ब्रादार माने मा जाखो वाव आर इउ ब्रादार ना मा होनखो आं येस आइ एम इयर ब्रादार आं बुजिनाय बायदि आं बुजिदोंब्ला आं बिदि बुजिनानै रिप्लाइ होबाय जायखिया जादोंना जायाखै ना कुइसना बे नङामोन नोंथांनिया कामन 45 वाचिं 41 लाइक्स मर लाइक्स ओमफ्राय भिडिअ क्लियार नुखादों दा आवाजआबो क्लियार फैदों दा लोगोफोर प्लिज कमेन्ट गोदान कमेन्ट नुवाखसै ओमफ्राय सोरनिबा कमेन्टफोर बायसान्स थालांदोंब्ला अन्नानै निमाहा खालामबा कमेन्ट खालामफिन आदा आंनि JHR ब्लग चेनेलखौ एसे साफाखाराय गावसिना होनो थिनदो JHR ब्लग फंबाया नायगासिनो दङ नै बेनिफ्राय कमेन्टबो खालामगासिनो दं JHR ब्लग थांदो नायहैदो गावसिना होदो गावसिनो थिनदो नै दा माजों गावो नोंथांमोननि गोसोसै गावसिना हैदो जायखिया जा अफिसियेल लसेब ब्रादार जों ब्रादार सङा सालथे अफिसियेल लसेब सालथेया मा होदों आं ओंखारथ'बाय सालथे गय गायनो एसे अके दे मोजां दे गायदो जाफुंथों नोंथांनि सिमाङा सालथे गय गायनानै मा सिमां नुदों बे जाफुंथारथों खांख्राइ अफिसियेल माथो ओंख्रि जाखो आदा ओंख्रिखौथ' खोथाखाबाय ओमफ्राय सनालि नार्जारि हेल' आदा हाय सन्जिब मुसाहारि सामफ्रामबो नायो ब्र नायो नोंथांनि चेनेलखौ अल्स' हापि फार्म सानडे इज कामिं टुमर' येस हापि फार्म सानडे मोजां दे थेंक इउ सन्जिब मुसाहारि नायबाय थानायनि थाखाय आंनि चेनेलखौ ओमफ्राय उत्पाल पल मा खबरा मोजां उत्पल नोंनिलाय माबोरै प्रेम बसुमतारी हेल' ब्र हाय ब्र ओमफ्राय दामानि भिडिअ लाबोनो हाथ'थाराखै आङो ओमफ्राय एसे बेस्थ'बो ओमफ्राय कन्टेन्टफोरखौबो बांद्राय माने मिनिं गैद्रायैला लाबोनो बायो आङो माने लाइफ स्टाइल ब्लगार नङा नालाय जानाय लोंनाय बेरायनायखौ बांद्राय खालामबायबो थानो हाया जोङो ओमफ्राय बिदिनो आरो माबा मोनसे जोंनि ओनसोलफ्राव माबा मोनसे एरियायाव माबा मोनसे जेंना बा माबा मोनसे प्रब्लेम जायोला बिदिखौ बानायनो आं मोजां मोनो भिडिअ बानायनो बेनिखायनो ओरैनो सिम्पोल भिडिअफोरखौ बांद्राय बानायलाबायनो बानायखाय दामानि कन्टेन्टआबो एसे
इम्पर्टेन्ट कन्टेन्ट गैयैखाय आं आपल'ड होथ'नाय जायाखै आं मोनसे स्पेशल भिडिअ'जों आं फैफिनगासिनो दङ लोगोफोर नुगोन बेनिफ्राय जानला मोनला बय हाय हेल' ब्र' नामा खिन्थु डेन्जारलै नोंना जानला मोनला बय होनबाय दा नै जानला मोनला बय अके ओमफ्राय माबाफोर मिथिबावनो गोसो आंनि बारै बा जोंनि ओनसोलनि बारै एसे कुइसनफोर खालामदो ओमफ्राय जुदि गैलेब्ला दोनथ'नायसै अब्ला लिसबन नार्जारिनि कमेन्टआव हाबनि आंखौ बावबाय नामा सार लिसबन नार्जारि नोंखौ माबोरै बावनो लिसबन नाखौ आं माबोरै बावनो लिसबनाथ' आंनि स्टुडेन्टमोन ना बै खैला मैलानि दा बेनो दा ओमफ्राय लैथो मेक्स मा आदै मोजां दा होनो औ मोजां फोदै ओमफ्राय द बड अफ लक सरि हाउ आर इउसो लिरदोंमोन बुहुलाव गोरोन्थि जाबाय होनदोंमोन अके द बड अफ लक अके दे हाउ आर इउसो होनदोंमोन आं मोजाङैनो दं आइ एम फाइन द बड अफ लक बेनिफ्राय जानला मोनला बया मा होबावखो बआ दं आङो गामियावनो दङ गिर्जानि लांगोनायाव बेनिफ्राय लैथो मेक्सआ होदों बबेनि रा आदैया आङो चिरां डिस्ट्रिक्टनि मोनसे बिथिनि होननाय गामिनि फोदै बड' भ्लग लाइक डान निउ सापर्ट दासो आदा अके थेंक इउ स' माच बड' भ्लग सनालि नार्जारि आदाया आंनि कमेन्टखौ मानो नायासै अके माबाफोर कमेन्ट थालांबाय नामा सरि दे आं मोनाखिसै सनालिनि सिगांनि कमेन्टखौथ' आं रिप्लाइ होदों हेल' आदाल' होनदोंमोन नामा सनालि नार्जारिया आं हाय होनहरदोंमोन बिनिफ्राय सनालि नार्जारिया अके नों नायासै माने आं बे मोनसेखौ नुदों आरो माबाफोर दंबावोमोनब्ला कमेन्ट खालामफिन प्लिज जानला मोनला बय या मा होनहरखो आदाया दा मा जब मावो आं जेबो जब मावा बर्थमान ओरैनो कन्टेन्ट मोनला कन्टेन्ट बेनिफ्राय माब्लाबानि समाव माबाफोर सुबिदा एसे फिसा फिसौ बिजनेसनि सुबिदा फैयोब्ला बेखौहाय मावनानै एसे एनै खामायनो नाजायो आरो बेखिनि ओरैनो जब गैया बर्थमान आइ एम अलस' बेकार अके नेक्स्ट कमेन्ट कामन 30 जन नायगासिनो दं नै माने 30 जना नायगासिनो दं नायनानैहाय माबाफोर मिथिनो लुबैबावदों ना ओरैनो रायलायनायखौ खोनासंदों लिसबन नार्जारि येस सार सापागुरि टु मालिबिथा लामानि बारै भिडिअ खालाय सार जोबथा गाज्रि खासैलै राइट आं बेखौहाय एसे गोसोआव सानबाय दङमोन बेनिफ्राय आं सानबाय दङब्लाबो भिडिअखौ मानो बानायाखै होनोब्ला माने आं माबाखौ कन्टेक्ट मोनथ'वाखै माने जाय बे खामानिखौ मावनायनि इनचार्ज जोंनि दानि आसाम माला जिथु लामाया गोदान जासिगोन दा फिसा फिसौ मावबाय थानायखौ जों नुदों नाथाय मानि थाखाय फुल सुइङाव दासिम मावथ'वाखै बेखौ आं क्लियारलि मिथिनानै लाग्रोनो नाजादों बेनि इनचार्जजोंहाय ओंखायनो आं बे इनचार्जनि कन्टेक्टखौ मोनथ'वाखै जेब्ला कन्टेक्टखौ मोनो ओमफ्राय बेनिफ्राय मानि थाखाय खामानिया बिदिल' सोलिदों मानि थाखाय फुल सुइं सोलियाखै ना बेबायदिनोखा बेखौ आं मिथिग्रोनानै नोंथांमोननो मिथिहोनानै माने भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननोबो मिथिहोगोन आरो बे लामानि बारै आं नाजागोन आरो दाथ' दैज्लां फैबाय नै अयथासार गाज्रिसिन जाथारनायसैलाय भेरि गुड कमेन्ट लिसबन नार्जारि मोजां कमेन्ट हरदों ओमफ्राय जानला मोनला बय आदाया दा मा मबाइल लायो आं बर्थमान दा आइफन 13 जों बानायगासिनो दङ दाख्लैसो लादों सप्तानैसो जाबाय आं सिगां नैबेजों बानायोमोन नै बेनोमोन आंनिया सिगांनि मबाइला आं दा प्राइमारि मेनलि आं बे आइफनजोंनो भिडिअखौ बानायनाय जासिगोन ओमफ्राय ग'प्र'आबो बोरायलांबाय नालाय ओमफ्राय खोमसि जायगाफ्राव बारा काभार खालामनो हाया दा नैबेजों बानायबाय थादोंमोन आङो नै दा नैबे आइफन 13जोंनो फ्राय बानायनाय जासिगोन आरो दाख्लै आं भुटानाव थांनाय भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायदोंब्ला बेयो फुल भिडिअ आइफन 13निमोन बे ब्लगआ भुटानाव थांनाया बे आरो बेनिफ्राय दा माबाखौबो खेबनायखौबो आरो इडिटिंखौबो आं नैबेयावनो मावसिगोन आरो ओमफ्राय माजुलि रस्टार बय पिटि हाय हेल' माजुलि रस्टार बय पिटिया होनबावदों हेल' गाइस माने बयखौबो हेल' गाइस नायनायफोरखौ नै माजुलि रिपर्टारा एन्ड रिमि भ्लग्स हेल' आदा हाय लैथो मेक्स गय जादों नामा आदैया गय जादोंमोन जाखांबाय ओंखाम जाखांनानै दखानाव गय जानानै आं नैबाव जिरायफैदों माने बेबायदि ओमफ्राय आं ओरैनो नायदों गोबावजोंहाय लाइभबो फैयाखिसैमोन नालाय ओमफ्राय गोबावजों ओरैनो जिरायथावथाव नोंथांमोनजोंहाय
ओरैनो सावरायनो होननानै लाइभ फैदों आरो सोर सोर एक्टिभ दङ दासिमाव बेखौ नायनो मिथिज्लायनो ओमफ्राय बड' भ्लग साइडजों ना मा खामानि मावदों आदा साइडजों ना माने गाबोन जोंना खृष्टानफोरनि खिजुर फरब होननाय हाबाफारि दं नालाय गाबोनहाय फार्म सानडे होननानै बुङो दा बेनि थाखाय एसे साजायनांगौ खिजुर दालायफोर नांगौ खिजुर दालायफोरजोंहाय एसे साजायो जायगाखौहाय नै बेनि थाखाय खामानि मावगासिनो दङ दे र' बैलाय हनै बै जोंनि गिर्जानि गावबुरा दं ओमफ्राय सुखिदार दङ बिसोरो ओइलाय ओमफ्राय एसबि प्रडाक्ट सारा आंखौ सिनायले नामा नामा सर्ट जानायखाय आं हमनो हायाखिसै प्लिज इलाबरेट आं सिनायस्लाबाखिसै एसे माने फोरमायथिना होबावदो दे एसबि प्रडाक्ट ओमफ्राय लरेन्स नार्जारि हाइ ब्र' हाउ आर इउ आइ एम फाइन लरेन्स एन्ड इउ व्हाट अबाउट इउ ओमफ्राय नेक्स्ट रिमि भ्लग्स मा ओंख्रि जाखो आदा ओंख्रिया आंनिया आलु स्क्वास सयाबिन हालदै बाथोन ओमफ्राय ब्रयलारजों खान्थाल सनालि नार्जारि कमेन्टखौनो नाया आदाया माथो कमेन्टआ थालांदों खोमा सनालि नार्जारिनो आं जेसेबां फैदों बेखौथ' नायबाय थादों सरि दे जायखिया मा होनबावनांगौ जाखोथाय आं माबा फैयाखिसै नुजाफैयाखिसै आंनि स्क्रिनावहाय जानला मोनला बय अनलाइनाव बायनाय नामा ना अफलाइनाव मबाइला ना अफलाइनाव बायदों अफलाइनाव बायदों सानजिब मुसाहारि जोंनि बाक्सानि भुटान बर्डार नामलामाव फैफेरबाय नामा ब्र' नामलाङाव आं थांफेरनाखै खिन्थु थांनो नाजागोन र' थांनांगोन एसबि प्रडाक्ट सेन्ट पिटाराव फरायोमोन सार एसबि प्रडाक्ट सेन्ट पिटाराव फरायोमोन अके होमब्ला नों आंनि एक्स स्टुडेन्ट नामा ना लोगो मोनाखै ओमफ्राय नामा मा अन्नानै इफ इउ डन्ट माइन्ड इफ इउ उइस टु फोरमायनो गोसो जायोब्ला लिसबन नार्जारि गोदोनि डान्सिं स्टेप्सखौ एसे मोसाना हगारना होदो सार गोदो नों स्कुलाव फोरोंग्रा स्टेप्सफोरखौ अके माने आङो सानोबो साननाय सम सम खिन्थु आङो भिडिअ'आवहाय आंनि नायग्राफोरा बेखौ मोजां मोननाय नङा नामा बेबायदिबो आं साननाय दङ मानो होनोब्ला आंथ' फ्राय कन्टेन्टखौ बेफोरबायदि कमेडि टाइप बा एन्टारटेनमेन्टनि सायाव आं बांसिन बानायनाय जाया आं बांसिन बानायो माबा मोनसे जोंनि हारिनि एबा समाजनि जेंनाफोरखौ लानानै बे हिसाबैनो आङो माने कन्टेन्टखौ बांद्राय मिक्स खालामा नामा साननानैबो बेबायदि खालामनाय सानो आरो ओमफ्राय सम सम आंबो सानोबो मोसालाबायना एसे एन्टारटेनमेन्ट भिडिअबो खालामनो नामा होननानै आंबो सम सम सानो खिन्थु फावसायफिनो आरो बेबायदि लिजबन ओमफ्राय एसडि बड' चेनेल आदाया बेसे इयार्स जाखो आदा राइट नाउ आइ एम 34 रानिं दे 34 इयार्स 33 जोब्बाय 34 हाबगासिनो दं लैथो मेक्स अके थेंक इउ फर इम'जि ओमफ्राय सारात दैमारि फ्रम उदालगुरि अके थेंक इउ ब्रादार जानला मोनला बय आंबो बाक्सानि अके जानला मोनला बया जोंने बाक्सानिनो अके ओमफ्राय एसबि प्रडाक्ट नों जोंनि कम्पिउटार टिचारमोन सार अके येस आंथ' कम्पिउटार मास्टारमोन सेन्ट पिटारावहाय ओमफ्राय कम्पिउटार मास्टारमोन ओमफ्राय नोंनि नामखौ मोनलासो हमनो हासिगोन आङो नेक्स्ट आलफार' ब्रह्म हेल' आदा हाय फिलिप नार्जारि ब्लग हेल' सार लाइक दान अके थेंक इउ फिलिप नार्जारि ब्लग जोंना फिलिप नार्जारि ब्लगहाबो चेनेल दङ नायनो हागोन चेक खालामनो हागोन बिथाङाथ' अरुणाचलनि भिडिअफोर लाबोयोमोन सिगां बिथाङा जितु अरुणाचलाव थायो नालाय अरुणाचलनि भिडिअफोर लाबोयोमोन दा नायहैनो हागोन नोंथांमोनाबो चेक खालामनानै फिलिप नार्जारि ब्लग कमेन्ट हरखादों नै बेयाव बेनिफ्राय लैथो मेक्स न'आ बानो दाखालिलै लैथो मेक्सआ मा होदों न'आबानो दाखायलाय आदै माने बुजियाखिसै आङो प्रियांका ब्लग गय जादोंमोन नामा आदैया औ गय जादोंमोन बिराद गय जायो आङो एसबि प्रडाक्ट नेम सोमखोर बसुमतारि आं बांद्राय हमनो हायाखिसै प्लिज डन्ट माइन्ड सरि हमनो हायैनि थाखाय आं नाजागोन नोंनि लोगोफोर बा नोंनि क्लास फ्रेन्डफ्रा सोर सोरमोन एसे हमनो हागौ बेफोरखौ फोरमायोब्ला दैमालु ब्रह्म मा ओंख्रि जाखो आदा ओंख्रिखौ आं दहाय खोन्थाबाय फिलिप नार्जारि ब्लग थेंक इउ सार बुंना होनायनि थाखाय अके दे आरो सोरबाफोर गोदान चेनेलफोर हेल्प नांगौफोर दंबावोला फोरमायहर
आङो बुंना होगोन जों सापर्ट खालामलायनि प्रेमजय बरगारि बहा दं आदा आङो दा गामियावनो दं जोंनि गिर्जा लांगोनायावहाय बेवहाय मोजां नेटवर्कबो नाङोखाय बेयाव जिरायनानै आङो जास्ट लाइभ जानला मोनला बय बाय बाय ओंखाम जानाय जानि आदा आरो गासिबो अके देन थेंक इउ फर कामिं जानला मोनला बय उनाव लोगो मोनबावगोन फिलिप नार्जारि ब्लग आंहा जोबोद दुखु जादों अके जोंहा फिलिप नार्जारि ब्लगआ दुखु जादोंनो मानि थाखाय अननानै फोरमायहरनो हायोब्ला नारुन खेरखाथारि हेलौ आदा हाय एस बि प्रडाक्ट सानखां जिख' सपनमोननि क्लासमेट सानखां जिख' मोननि क्लासमेट लालाय आङो बोसोरसेल' लोगो मोनहैदों बेनिखायनो आं बांद्राय क्लियारलि फैया जाबाय गोसोआवहाय नै माबा डिलिट जाफ्लांबायलै नै बड' ब्लगनि आसि स्क्रिनाव थुनानै नै बड' ब्लगआ मा स्क्रिन मा माबा हरामोनथाय ओमफ्राय डिलिटसो जाफ्लांबाय आङो खालामफ्रांखो ना मा जाखो मेसेज डिलिटेड बाय सोमदोन बरगयारि जाहैबाय नै बड' ब्लगनिया ओमफ्राय लैथो मेक्सआ हरबाय न'आव एसे दाखायलाय आदै माने बुजियाखिसै आं डिएम ब्लग हेल' ब्र हाय शिबा टार्कि मा खालामदों आदा आं दङ नै जिरायनानै शिबा नों मय दङ बर्थमान बड' ब्लग आंबो सापर्ट खालामगोन फ्रेन्ड अके सापर्ट खालामगोननो आंनि गुमैया एक्सिडेन्ट जाना JMC मेडिकेलाव अपारेशननि थाखाय दं अके जोबोद दुखुनांथाव दे थाबैनो हामथों इसोरा बोर होथोंसै मा खालामनो हानो एक्सिडेन्टखौ दे फिलिप नार्जारिनि थाखाय बि गुमैनि थाखाय एसे आर'ज खालामलायदो गावबागाव भगबानफोरनाव आर'ज खालामनानै होदो फिलिप नार्जारि ब्लगनि गुमैया एक्सिडेन्ट जानानै अपारेशननि थाखाय GMC गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटाल आलफार' ब्रह्म दिल्ली फारसे आवगायबोनायाव नोंनि लाइभ नुनानै नायबाय दसे अके थेंक इउ दे दिल्ली थांगासिनो दं ना अके दे मोजाङै थांदो सेफ जर्नि ब्रादार ओमफ्राय मनिषा नार्जारि हाय हेल' KS नार्जारि ब्लग हाय ब्र आंना गोदान अन्नानै सापर्ट खालामदो अके KS नार्जारि ब्लगनो गोदान चेनेल अन्नानै चेक खालामहैदो नायदो KS नार्जारि ब्लग फिलिप नार्जारि JMC मेडिकेलाव एडमिट जानानै दङनो अके बिसिनि गुमै शिबा टार्किया जोंने दङ हायद्राबादनाव दंहैयो ना बे जों गामिनि शिबा टार्किया सासे फंबाय खामानि मावनो दंहैयो SB प्रडाक्टआ मा होनदों अके सार बाट इउ रिकगनाइज मी वेल सार लामाफ्राव नुलानो रायलायखायो सारा रायलायनाया अके नामखौसो कनफिउस जादों जानो हागौ हा सोमखोर अके येस हमनो हाबाय खैला मैला बाजारनि साहानि सोमखोर येस इफ आइ हेभ नट मिस्टेकन बेनो खोमा SB प्रडाक्ट ना SB प्रडाक्ट गोसोआव फैबाय बायदि बे नोङो जोंनो बे इंलिसनि मा होनो कमेन्टारि होग्रायानो दा सोमखोर बेनो जानांगौ बेनो र' दानिया नेक्स्ट लैथो मेक्स न'आव एसे मा होबाय थाखो आं हमनो हायाखिसै बे लैथो मेक्सनिखौ न'आ एसे देखायलाय होनदों आरो ने आदसा न'आ माने नैबेयो जोंनिया माबासो बियो स्टेन्ड माने गारि स्टेन्ड गिर्जानि माबा पार्किं गारि दोनथ'ग्रा बै आंनि स्कुटि नै बैयो गावबुरानि जोंनि सुकिटारनि साइकेल बियो बेबायदि ओमफ्राय हौरै गार्देन दङ बैयावहाय गार्देन दङ आरो बैयावहाय ओमफ्राय हौरै गेट हनै ओमफ्राय एसे गय बागानबो दङ नै ओमफ्राय गय बारियाथ' जोंनि जायगायाव थाखायोखा जाहैबाय नै गय बारि जाबाय दा ओमफ्राय दानिया प्रेमजय बरगयारि आदा नोंबो सर्ट भिडिअ बानायदोलै हिट नुगोन नोंखौ आदा सर्ट भिडिअ ने र' उनफ्राव जायो खोमा जायोब्ला बानायगोन दे लैथो मेक्स नायनो अके नुबाय दा ओमफ्राय फिलिप नार्जारि ब्लग प्रान्जल नार्जारिनि चेनेलाव सहायनि भिडिअ हगारदों अके प्रान्जल नार्जारिनि भिडिअ चेक खालामहैनानै जायफ्रा
एसे एनै अनसुंथाइ हरनो गोसो जायोब्ला नोंथांमोना प्रान्जल नार्जारिनि चेनेलाव थांनानैहाय डिटेल्सखौ लानानै हरनो हागोन। जोंनि फिलिप नार्जारि ब्लग जोंनि नैबे फुराना साबसक्राइबार जोंनि फेमिलिनि बिथांनि बिगुमाया एक्सटेन्ड जानानै दङनो, अननानै प्रान्जल नार्जारिनि चेनेलाव थांनानैहाय डनेसन बिनाय भिडिअ थांनानै नोंथांमोना एसेब्लाबो सापर्ट खालामहै, मोजां जागोन आं खावलायबाय। बेनिफ्राय 29 मार्चनि भिडिअ नायबानो मिथिगोन। अके 29 मार्च मैयानि अखानायनि भिडिअ नायब्लानो नुगोन आरो। एस बि प्रडाक्ट येस सार एक्जेक्टलि अके अके हमनो हाबाय। औ एस बि प्रडाक्ट सोमखोर हमनो हाबाय दे। ओमफ्राय माब्रै दं, ओमफ्राय महाय दं नों, ओमफ्राय मा खालामनानै दं? I want to know more about you since you were my student. मनिषा नार्जारि मा गामिनि आदा? आङो बिटिनि होननाय गामि, मिथियोना मिथिया? चिरां डिस्ट्रिक्टनि बियो, ओरै बागमारा मालिबिथा आमथेखा खाथिनि जायो। ओमफ्राय जोंना फिलिप नार्जारि ब्लगआ होदों लोगोफोर प्रान्जलनियाव भिडिअ नायनानै सहाय हरनो हायोब्ला हरजागोन। येस येस आं बुंखाबाय। बि बसुमतारी माने जोंना बिटुल बसुमतारी फंबाय फैदों नै, हेल' होनदों। हाय फंबाय माब्रै दं, महाय दं? रिमि ब्लग आदा नों अबेनि मोनलाय? आङो खोन्थाखाबाय, बिटिनि चिरां डिस्ट्रिक्ट। के एस नार्जारि ब्लग ब्र आं डिउटियावसो दङ, नोंथांनि लाइभ भिडिअखौ नुनानै दसे नायबाय। अके थेंक इउ स' माच। बि बसुमतारीनि मेसेज रिट्राक्टेड। अके एस बि प्रडाक्ट पाठसालायाव सार दायो मास्टार्स डिग्रि खालामगासिनो दं। अके भेरि गुड, अल द बेस्ट। फरायलां, नोंथ' बिराद फरायनो हानाय सुबुं, स' आवगायलांबाय था। ओमफ्राय बर' चेनेल हाय आदा मोजांना खबरा? औ मोजां, नोंनिलाय माबोरै? मनिषा नार्जारि आंबो आमगुरिनि आदा। अके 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 आमगुरि ना, जोंनि बारा गोजान जाया, आंथ' थांबाय थायो। एस बि प्रडाक्ट थेंक इउ सार। अके वेलकाम। दावगा बर' मा ओंख्रि जानाय आदा? ओंख्रिखौ आं खेबसे खोथाबावनि होमब्ला, ओंख्रियानो जादों खान्थालजों ब्रयलार, बेनिफ्राय आलु स्क्वास, ओमफ्राय सयाबिन, बियो लाब्रा टाइप, ओमफ्राय हालदै गोथां बाथोन। बि बसुमतारी आं न'आवनो दं आदा, कमेन्टसआनो थांब्रबबाय थादों। अके दे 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 जाया। माबा जाबाय नै, टाइम माने डिउरेसना 32 मिनिट्स। बेनिफ्राय कमेन्टसआबो एसे बारा हामाखिसै नै, जायखिया जोङो दोनथ'लायदिनि दां बयबो मोजांब्ला। आधा घन्टासो जाबाय नै, आरो माबाफोर कमेन्ट दंबावोब्ला दे, माबाफोर सोंबावनो मिथिनो दङब्ला। ओमफ्राय भिडिअ क्लियार नुखादों दा लोगोफोर ने? र' फिलिप नार्जारि ब्लगआ होनदों जिएनआरसि मेडिकेलाव लांदोंमोन 2 लाख नामा 2 लाख बिजानायखाय जेएमसि मेडिकेलाव लाबोफिनबाय। अके अके अके। बि बसुमतारी आंना एसियाव 30 थाखा गाहामल' थायोलै आदा, आं लाजियो बेखायनो 10-20 थाखाल' हरनो। अके ना लाजिनाया लाजिनाङा आंनि बायदिब्ला आरो, माने नोंहा जे दं बेनिफ्राय हरनायानो जोबोद मोजां आरो, जोबोद मोजां। गोबां थाखा थानानै, गोबां थाखा गोनांफ्रा एसेल' हरनाया उसुबिदा, खिन्थु नोंहा एसे थानायाव नोंनि एसेखौनो जुदि नों सोरनोबा हरबावदोंब्लालाय बेयो जोबोद मोजां बाथ्रा। बेनो फोरमायो नोंहा गोसोआ बेसेबां गुवार आरो अनसुला सुबुं। बर' चेनेल आं नोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो। थेंक इउ स' माच बर' चेनेल, थेंक इउ। ओमफ्राय द बड' भ्लग सारखौ दिनै सोर थगायखो 1 एप्रिलनि? अके एप्रिल फुलनि आंखौ रावबो थगायाखै, ओमफ्राय आंबो रावखौबो थगायनाय जायाखै। ओमफ्राय एसेबां माने गोसोआव फैयाखै आरो दिनैहाय एप्रिल फुलखौहाय गोसोआव फैबाय थायाखै, ओमफ्राय खालामनायबो जायाखै, खालामजानायबो जायाखिसै आरो। ओमफ्राय बि बसुमतारी TH थुब्र'लादों खोमा। ओमफ्राय KS नार्जारि ब्लगआ होनदों अके ब्र' आंबो ओंखारबाय बाय बाय। अके दे थेंक इउसै दसे समब्लाबो फैनायनि थाखाय। बेनिफ्राय बि बसुमतारी थेंक इउ स' माच। बि बसुमतारी थेंक इउ स' माच आदा। अके दे वेलकाम। SB प्रडाक्ट आंनाबो IPL नायनोसै सार बाय। अके दे थेंक इउ फर जइनिं द लाइभ।
ओमफ्राय फिलिप नार्जारि ब्लग सोर गोदान दं लोगो खालामदो येस सोर गोदान दं लोगो खालामलायदो साबस्क्राइब खालामलायदो हेल्प खालामलायदो खारन जोंनि बर' हारिया जोंहा खल्लबसेल' जों बर' हारिया इसिबां गोबां जोंहा अनजिमा गैया बर'नि सुबुं अनजिमाया बेनिखायनो जों जा एसे दं जोंनो सापर्ट खालामलायाब्ला जोंनि इउटुब चेनेल्सफोरा ग्र' एसेबां जानायखौ जों नुहुरनो हाया मानो होनोब्ला जोंनि मानसियानो खम सोर नायनाय बयबो साबस्क्राइब खालामजोबब्लाबो 32 लाख गाहामल' जायो होमब्ला नै बेफोरबायदिखौ सानोब्ला माने जों खलबसे जोंनि जाथिया जों बयबो सापर्ट खालामलायनांगौ आरो सन्जिब मुसाहारि नोंनि अके इनि सिगाङाव फिलिप नार्जारि ब्लग लाभ इउ अल फ्रेन्ड्स अके लाभ इउ अल फ्रेन्ड्स लाभ इउ टु फिलिप नार्जारि ब्लग लाभ इउ ओमफ्राय सन्जिब मुसाहारि नोंनि चेनेलाव आं मोजां प्लेस नुयो ब्र बेखायनो आं नायनो इन्टारेस्ट जायो हानायमोनब्ला आंबो टुरिस्ट जागौमोन मेनि प्लेस मायने अके औ आंबो बांद्राय जायगाफोरखौथ' बांद्राय बेरायनो हाया अब्लाबो माने नाजायो खारन थाखा फैसानिबो खोथा थायो ओमफ्राय आङो बेनो आं जोंनि समाजनि जेंनाफोरखौ सोराङाव लाबोनो मोजां मोनो बे आरो ओमफ्राय बि बसुमतारिया बुंदों आं बेंगलराव थांनोसै आदा बे मान्थनि 15 अके सेफ जोर्नि मोजाङै थांदो मोजाङै मावहैदो फंबाय बि बसुमतारिया जोंने बिटुल बसुमतारिया बेंगलराव थांसिगोननो बे मान्थनि 15 एप्रिल 15 फिलिप नार्जारि ब्लग दिनै बि बयसनि हाबा येस बि बयसनि हाबा नामा आं गुसुं क्लिपखौल' नायदों भिडिअखौ फुल नायजोबनाय जायाखै आं दाबो बि बयसनिखौहाय देंखो इस्लारि हाउ आर इउ बोराफोर मोजाङैनो दंलै मोजाङैनो दं नोंसोरलाय माब्रै दं जायखिया फोजोबथ'दिनि नामा लोगोफोर ना 36 मिनिट्स 37 मिनिट्सआनो जाबाय नै दा बेखिनियावनो आङो दोनथ'लायनोसै नामा नेक्स्टआवहाय फैबावनो नाजानायसै उइथ गोदान निउ भिडिअ आं लानानै फैगोन गाबोन समफोरनि गेजेराव नाजागोन बेनिफ्राय दिनैहाय नोंथांमोन बयखौबो नैबे दसे लाइभ भिडिअ फैनानै कमेन्ट खालामफैनाय मिथिज्लायनायनि थाखाय बयनिसिमबो जोबोद हामबायसै आरो बेबायदिनो सापर्ट खालामलांलायबाय था आरो गोदान जोंनि बर'नि इउटुबारफोरखौबो सापर्ट खालामलाय बेनोसै आंनि बुंनांगौआ दा बेखिनियावनो बायबायसै बयनिसिमबो थेंक इउ एन्ड बाय टु एभ्रिवान बयबो इसोरनि अननायजों बयबो मोजाङै जिउ खांनानै मोजाङै गावनि साननायफ्रा जाफुंथों गासैबो सिमाङा जाफुंथों बेनोसै बाय सि इउ अल गाइस लाभ इउ अल